हावराघाटनि गरखिया पुखुरी गामियाव सानसेनि हाबाफारिजों बेसेन नाङै मेगननि बेराम फाहामथाय बादा जालाङो। कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट ओनसोलनि गरखिया पुखुरी गामियाव मंगलबारखालि सानसेनि हाबाफारिजों मेगननि बेराम फाहामथाय बादा जालाङो। मख'जाथावदि मेगननि बेराम फाहामथाय बे मावबादायाव नेपालनि मेगननि डाक्टर रेनु माहातो आरो बिहारनि डाक्टर अमित कुमार मोना गरखिया पुखुरी गामिनि गोबां सुबुंनि मेगननि बेरामखौ आनजाद नायो आरो बेसेन लायाजासे मेगननि मुलिफोरखौ हरो। डिसि भिजन सेन्टार काजलगावनिफ्राय फैदों। ओमफ्राय जों बेहाय माने फार्स्ट टाइम बेहाय माबायावहाय कार्बि आंलंआवहाय फैनाय जादों आरोना। ओमफ्राय जोंनिया नैबे गरपुख्रि माबायाव फैनाय जादों। ओमफ्राय जोंनिया माने ओरैनोथ' चिराङावसो हेड अफिसा, ओमफ्राय बेहाय जोङो नैबे माबानि मा होनो गामिनि गावबुरानि पारमिसननि फैनाय जादों आरो। जोंनिया माने चिराङावहाय मोनथामसो सेन्टार खुलिनाय जागासिनो आरोना। दा बेयाव आरो नैबावबो जोङो गामियाव माने सेन्टार खुलिनो थाखाय आखायाव लानाय जादों आरो। दा जों जेसेबां हायो माने गामियाव थांनानै माने सोरबा फैनो हायैफोरनो माने सार्भिस हैनाय जादों आरो। जेनेबा चेकआपफोर मेडिसिनफोर बेयाव माने जों फ्रि होजोबनाय जायो आरो। ओमफ्राय ससमाफोरखौबो जों जेसेबां हायो एसे एनै खम खालामनानै जोङो डिसकाउन्ट खालामनानै होनाय जादों आरोखि। दा जेन'बा जालुवा पेसेन्टफोर थायो, बिसोरनिया माने अपारेसन खालामनांगौनि गोनांथिबा जों बिसोरखौ अपारेसननि थाखाय रिफारबो खालामहरनाय जायो आरोखि। ओमफ्राय जायफोरा ससमाजों सोलिनो हायो बिसोरनो माने ससमाफोरखौ जोङो जेसेबां हायो एसेबाबो डिसकाउन्ट खालामनानै होबोनाय जादों आरोखि। गामियाव जेन'बा सोरबा फैनो हानाय हायि थायो नालाय, सोरबा गामि गोथौनि बोराय बुरैफ्रा फैनो हाया, बिसोरनि थाखाय जोङो सार्भिस हैनाय जायो। ओमफ्राय जेन'ब्ला जों दा बेयाव सार्भिस होनायजों लोगोसे माने जोंहाबो माने मोनसे केम्पिं खालामनानै मोनसे एक्सपिरियेन्स मोनबाय आरोखि ना। मेगननि जेन'बा डक्टरफ्रा जेन'बा बेयाव फैनानै जोङो जेसेबां मानसिफ्रा जेन'बा सार्भिस मोनाखै बेखौ जों मिन्थिनो मोननाय जादों आरोखि। बेयाव जों फैनानै बेखौनो माने दिन्थिफैनाय आरो। हम लोग एडीसी विजन सेंटर से आए। एडीसी विजन सेंटर हम लोगों का जैसे हेड ऑफिस है काजलगांव बाजार, और भी बहुत सारा सेंटर है हम लोगों का चिरांग एंड कोकराझार डिस्ट्रिक्ट में। हम लोगों का ऑलरेडी फ्री आई चेकअप कैंप एंड फ्री ट्रीटमेंट, फ्री मेडिसिन, सब कुछ हम लोग सर्विस दे रहे हैं। और फर्स्ट टाइम हम लोग यहाँ पे लांगिन कार्बी आंगलोंग डिस्ट्रिक्ट में आए हैं। आज इस जगह का नाम जो है गौरखिया पुखुरी, यहाँ का जो गावड़ा जी है इल्ला खाकलरी सर ने हम लोगों को आज यहाँ पे फ्री आई चेकअप कैंप करने के लिए परमिशन दिया है। और हम लोगों ने यहाँ पे फ्री आई चेकअप कैंप आज किया। जितना हो सके हम लोगों ने सर्विस दिया। ज़्यादातर पेशेंट का कैटरेक्ट पेशेंट है, तो उन लोगों को मेडिसिन एंड ओटी चाहिए, तो जितना हो सके हम लोगों ने यहाँ पे कंप्यूटराइज्ड फ्री आई चेकअप करने के बाद उन लोगों को मेडिसिन एंड चेकअप कम्प्लीटली फ्री में ही सर्विस दिया। और बात जो चश्मा का है, चश्मा जितना हो सके सब्सिडी देकर हम लोगों ने वो भी दिया। और इसके बाद हम लोगों का जो लांगिन में एक सेंटर हो रहा है, वो 1-2 महीने में ओपनिंग हो जाएगा। सिर्फ यही नहीं, कार्बी आंगलोंग डिस्ट्रिक्ट में हम लोगों का टोटल 3 से 4 सेंटर होगा। वहाँ पे भी कम्प्लीटली फ्री आई चेकअप, फ्री मेडिसिन हम लोग सर्विस देंगे उसी पेशेंट को। जो लोग ज़्यादातर गांव का पेशेंट जाता है, तो गांव का पेशेंट को हम लोग जितना हो सके सर्विस देने के लिए कोशिश कर रहे हैं। और सिर्फ लांगिन या कार्बी आंगलोंग डिस्ट्रिक्ट में ही, ऑल आसाम में जितना भी हो सके हम लोग सेंटर ओपनिंग करने के लिए कोशिश कर रहे हैं और ज़्यादा से ज़्यादा सर्विस देने के लिए ट्राई कर रहे हैं। थैंक यू वेरी मच।